यारिमोन मासि गिदिर गाज्रिखा आसो हासुबावो लागाव थैखागोन नायदो नों लागाव थुस आदैमोन जों दा मा लांफैदों नै बे मा बुस्थु खानस्रि बमा ना मा जाखो बे जेनेबा न'आव खुसिया बिराद गोजानाव फैलायबाय आदैमोन जों दिनै खुसिया लांफैनो खुसिया नै मोनजेनबाय मासे बनि ओरैनो मोनलायो ओरै होलाबानो ना खुसिया मास्टार दंखायो मास्टार नायलांदो भिडिअआ दिनै फुरा इन्टारेस्ट जागोन आरो ना इन्जय नोरै गुन्दा लिडारबो दङ मना लाबोजेनबाय माने मनायाव सोनोसै खुसियाखौनो देखायलाय नुबो एम्बुआनो बिदियाव थायो जाहैबाय नैबे खुसिया नै लागायसै नायलांबाय थादों भिडिअखौ खुसिया मा दै ओंखारबाय नै नै गुदुं मोनलायबाय नै जाहैबाय खुसिया नंगौ नंगौ नै नंगौ जालायबाय बैखौ लाबोगोन र' बौनि बावनै मासेबाव खुसियाल' आदैमोन बुजिबाव साब आदै माला बायबो दङ हा नै लांफासो बाय दङ खुसियाल' लांबाय आरो ना मबाइलावसो फिसा नुदों ओरै नङा बिराद गिदिरखा आरो ना बुस्थुआ मबाइलावसो फिसा नुदों बय गैयाबाबो सेरसे मबाइलावसो फिसा नुदों नै फिसा लागा दुइथा फैलु मनासो लांगोन दिनै बांद्राय जायालै नङा आदै थै बांद्रायो आदैमोन खुसियाजों खुसिया जागोन दिनै लुगैनाङा सुनायाव नांबाय जाहैबाय लिडार दंखायो नालाय जोंना खुसियानि मास्टार नै बुरनानैसो लायो आरोना जों खुसियाखौ माबायदि बुरो नै नाय नुबाय पासाय गादा बुरोबाय गाइसमोन नोंसोरथ' दिनै लुगैनायानो आजां गाजां जाखासिगोन नांलुनदोंसो गैला आयै उन थांलै जिबाय नै जाहैबाय आदैमोन र' मोनगोन आदैमोन बे गिदिरखा आरो एकदम र' फाग्ला मावफैद' ओरैनो लाग्राल' फाग्लाया जेबो जाया नायदो नों सोर फाग्लि हिनजाव लागोनलै बेखौ आरो रांख्रेंखौथ' लायानो हिनजावफ्रा दाना जा रांख्रेंथ' गैखाला बे खारखोना माखोसो नांफिनबाय जाफिनबायदांलै नै बबेजोंबो थांफिनबायदांलै सारा नै मावदोंथ' नै नांबाय नांबायदांलै नाङोबा दैया फुवा फैलायो नै बेयो जानो एबारलाय नायसै साम' लादेरलायालै खुसियाल' जागोन दिनै नांबावसै नामा एबारबो मा देखायबाय थादों बे खुसिया नुजाफैबायमोन गैला हनै ओं नांबाय गैला हनै लानजायानो हनै गुदुंबावोमोनदां बेबो ना जौथैदोंलै खाथियावनो दंमोन नैबावनो दंमोनलै गिदिरथ' एसे नुखालायनायानो फिसासो 150 ग्राम जागोन 150 ग्राम
Biung dong men. Ayah, nukalah ini kusia kalau saya kena. Lanjut pilih ini. Lanjut pilih apa ini? Mungkin aku umur kanak kita. Jagan gas be, dari jodoh. Udah sobe. Nanti urus kayak ini. Elongnya mana? Elongnya. Cek nih. Itu harus dia kasih pilih. Ini karben kan? Sudah gaya muncul. Nuri bubong nong man. Biung pilih man kacuna. Lanjut kan kau iman. Kau buka iman. Kusia, betul. Nah, biung lagi dulu. Gaya apa macam iluai. Ya, tamu bilang sih sana dan. Mau nani lulang kusia jenis jali. Luas dia nang kadang mendang nang agak hidang. Hah? Kacau nang dena. Kusia ni bagan aku ini malah ada man. Jaga kodok sudah aja. Jangan kau kontak lokal leader pedung bener. Bangladesh ada man. Bangladesh lebih kusia lebih ini. Kusia ni man, naik dena ini masih gede lagau, naik dek kusia lagre, konunan dasar teh man bay, renga man, manik butuh naik dena, konunan terus teh ya. Ayalah, kurala. Ini ilu tu, ang kusia masih ilu erna record lah bay, hak lari record lah bay, ada man. Ni lah ini bau ni ilu dang, biau ilu nanti air man bay bang, gerung le jangan hebat. Kusia yang bulu ni, ya senang oh, moye, setiap ni, kaya biang, ya ni pun masih tegar sih kan, asyik bau, apa ni ada berkusia betul mana? Ini kusia betul mana? No, ujung thang ni dang, kusia sih, urin bem kusia betul, lagi santai dengan men, gitu kumbai. Ang, nung bay ni na ba? Bay mana ya? Ni bepa ya mani jawab yang leh. Ogi drama mani jawab nama? Ogi drama mani jawab. Ni benar di mana? Yang bujet. Ni bisa sana ko orang bekar lah bayangnya. Bisa na saja tahu karena ni pas tahu sana na muai sana ni. Orang bekar teh. Itu biku mencari boy lampu sembari rau bujet ya. Dunia ni dalam mutku. No yarim va. Yang busuk, ini jah simsile, urai mereka. Yang busuk kar, zoom kaya. Lagai. Ni, kipai, nampak ni, besar gitu ni. Guys, mana ada yang nampak ni masih gitu tu, yang berbang tak, tak boro. Boy, siapa tu? Dia usung bemba. Jadi, kapala oh gaya. Purian. Ini, nari. Siap. Oh, le. Kusia. Makna sarada bisa karena pilih juga. Maba dana ni. Naik kusia betul ni bener. Ni hilang baju. Ini dekat ni semua. Kamar semua yang lagi jai. Oh, kaya jauh. Oh, ni sini. Kaya jauh semua. Pasal sungguh dengan jangan terlalu mana jaga, dia dah sungguh dia ada mana.
नै हनै मोनबाय बेयो थांबाय खालामाखैसो आयो न' बैजों जावहैदोलै एक्सट्रा बसो बियो बोजों गैला दां बियो दङलै बेनो बे आलदासो माफा स्लाग जालायनाय नेमआ रिंथाल जालाजोब्बाय बेबो थांफागोलै फाग्ला गोसो होजोब गासिबो दासो आयौ नुबाय खुसिया आदैमोन बिदि हमालै नोरसो हमो फाग्लाफोर नै नुबाय खुसिया हमनाया नुबाय मास गिदिर खुसिया वाव माय गड जानांगौ लागा वाव खेलायनायसिन खुसिया नुबाय मास गिदिर खुसिया मजाना लादों आदैमोन माबायदि जायो खुसिया हाबबावालै गुदुङानो गुदुं गैथ'फोराव नुबावला वाव नाइस टु हा औ बेयाव खुसिया जोबनाय बेखारसो ओमफ्राय बिसोर सानैबो बेखारजोबसो गुदुङाथ' दंबावोलै फैनो हायाखैलै बेजों फैयाखै बेनो खामोन बोरै बिजों थालाबायखो होनबा आसुरित मोनदों बेनोथ' आरो गयदाफ्रा गाहायनिफ्राय जावबावाखै गोजौनिफ्रायसो जावदों दंबावसो नामा गुदुङालाय औ दासो गोसोआ सानस्रि मोनलायबाय एन्जर एम्बुजोब र' जावगोरसै आदैमोन जावनानै भिडिअ खालामथ'नायखौ दोनथ'बाय दायो नायजोबदो आरोना जों दासिनो र' थाथ' नुगोन र' एम्बु सङासैलै नामा एम्बुआ मोनबायथ' बेयाव बुरजाना दंबावोसो बेयाव दंबावो फालो थाफैदों बै गाहायनिफ्राय हैलाय बाङा बे खुसिया गुदुंखौबो नाय आदैमोन सफैबाय जावखांनानै नै दा बुस्थुआ बेखौ देखायथ'ला आं बे जिनाय दं बेहा ओमफ्राय नै खुसिया ओमफ्राय नैबे एम्बु नायदों देनजार गिलिरखानो रोदा ओंखारलायो आरोना खुसिया लखबलाय मालदां भाइ खुसिया लखबलाय मालदां भाइ खुसिया दिनैथ' देनजार जागोन लागाव वाव स्टेफ लागा गाज्रिखा ओइ बेखौ दाहो बेयाव थै गनायखौ कपिराइट फैलै नङा आदैमोन नायदो नों खुसिया मबाइलावसो फिसा नुयो नैबे देनजार नैबे सेरसेनि बारा जादों आदैमोन नै मासे मानै माथाम माब्रै माबा सयथानो सातथा आठ नय 10 11 12 ओइ बिदि फिसाखौ मानो नांगौ गारला हरदो बिदिखौ 12 13था आरोना 13 14 15था गासै ओमफ्राय एम्बुखौनो देखायलाय देनजार गिदिरखा एम्बुआथ' बोलाना देखायलाय मल जाजोलाय आदैमोन आलु गैलाय सैलाय लुगैनाङा आदैमोन एम्बुजोबनि बेयो दा फाग्ला थप नुबाय मास गिदिर एम्बुआ नायदो नों एम्बुजे बारबाब जिउ नङालै नुबाय एप बारदों गिनो आदैमोन भिडिअआथ' बेखिनियावनो जोब्बाय थाथ'लायबाय दोनथ'लायबाय आरो मोजां मोनबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामलानो होलादोलै आरोना आदैमोन बे जान्था फाग्लाखौ अननानै गोसो गोथारै खुसियाखौथ' जासिनोसैलाय प्रेसार जासिलागाजोबसैलाय खैबार हाला नायदो नों खुसियानो लागाव थैखागोन नायदो नों लागाव मजायानो आलादा आरोना just looking now wow guys man